হিমন্ত মামা শৰ্মা আপুনি দিলে দিয়েই নিদিলে নেলাগে আৰু এই ভোটটো নাপাও আৰু মানগানা रायजोफोर दिनै माखासे महिलाफ्रा आसामनि गिबि मन्त्रि हिमন্ত বিশ্ব शर्मा सारनि हेंथायै मा बाथ्रा बुंखो फारसेथिं प्रमद बर' सारा जे मुंख्लं नखरफोरनि थाखाय रां अनसुंथाइ होनाया जोब्बाय आरो माखासे नखरनैल'सैसो लोगोसे बिपिएफनि सासे दैदेनगिरिया प्रमद बर' सारनि हेंथायै मा बाथ्रा बुंदों स' दिनैनि गुबै टपिकआ मोनथाम स' नोंथांमोना फारसेनिफ्राय स्टेप बाय स्टेप नायलांबा थारैनो बुजिगोन दिनै जोंनि माखासे महिलाफ्रा हिमন্ত বিশ্ব शर्मा सारनि हेंथायै मा बाथ्रा बुंदों जे हिमন্ত বিশ্ব शर्मा सारखौ बुंदों जे जोंनि समस्तियाव बिजेपि दोलोआ भट मोननो हालिया थामहिनबा हिमন্ত বিশ্ব शर्माया जे नोंथाङा मा होयो मा होआ बेजों जोंहा जेबो सोमोन्दो गैला आरो लोब्बा गैला जे नोंथाङा होबाबो जायो होआबाबो जायो स' नाथाय जोंनि भटखौ नोंथाङा मोननो हालिया होननानै हिमন্ত বিশ্ব शर्मा सारनि हेंथायै माखासे महिलाफ्रा बुंदों फारसेथिं प्रमद बर' सारा बुंदों जे जायफोरनि नखराव मुंख्लं नखरफोर स' बिथांमोना रांखौ मोननो हाजोब्बाय आरो माखासेल'सैसो आरो जायफ्रा भेरिफाइ खालामनांगौ दं स' बिथांमोनाबो खालामजोबखाबाय आरो खालामबावनांगौ दंब्ला नोंथांमोना खालामबानो जाबाय होननानै दिनै मानाव गेदेर प्रमद बर' सारा बुंदों फारसेथिं जोंहा बिपिएफनि सासे दैदेनगिरिया प्रमद बर' सारनि हेंथायै फंसे बाथ्रा बुंदों जे ट्रेक्टरा एसेग्राब स्पिडआव खारबाय थायोब्ला बे ट्रेक्टरा गोलैनो बारा गोबाव सम नांलिया होननानै दिनै बिपिएफनि सासे दैदेनगिरिया बुंदों अब्ला रायजोफोर स' आं नोंथांमोननो स्क्रिनाव स्टेप बाय स्टेप होनोसै स' नोंथांमोना नायलांबानो जाबाय जे हिमন্ত বিশ্ব शर्मा सारनि हेंथायै मा बाथ्रा बुंदों प्रमद बर' सारनि हेंथायै बिपिएफ दोलोआ मा बुंदों आरो प्रमद बर' सारा मुंख्लं नखरफोरनि थाखाय मा बाथ्रा बुंखो स' नोंथांमोना आङो स्क्रिनाव होबाय स' नोंथांमोना फारसेनिफ्राय स्टेप बाय स्टेप नायलांदो আমাৰ যিখিনি এক্স গ্ৰেচিয়া মাৰ্টিয়াৰৰ দিব লগা আছিলে ভেৰিফাইড লিষ্টৰ পৰা যিখিনি আছিলে কমপ্লিট দিয়া হ'ল ভেৰিফিকেশ্যন প্ৰচেছ আৰু চলি আছে যদি আৰু ভেৰিফাইড লিষ্ট আহিলে মাৰ্টিয়াৰক আমি আকৌ দিম কিন্তু বিএলটি আৰু এপছুৰ কিছুমান শীৰ্ষ নেতৃবৃন্দ যিবিলাক শ্বহীদ হৈছিলে বা সেই সময়ত যিসকল শ্বহীদ হৈছিলে ইয়াৰ বহুখিনি এক্স গ্ৰেচিয়া পোৱা নাই সেইটো ৰৈ গৈছে গতিকে সেই যিটো লিষ্ট এই লিষ্টটোকো আমি পুনৰ ভেৰিফাই কৰা আৰম্ভ কৰিছোঁ যাতে সেই সকল যিসকল শ্বহীদ জাতিৰ কাৰণে তেখেতসকলে প্ৰাণ আহুতি দিলে তেখেতসকলৰ পৰিয়ালবৰ্গলৈ অলপমান সকাহ পোৱাৰ নিচিনাকৈ আমি তেখেতসকলকো এক্সগ্ৰেচিয়া দিয়াৰ কামটো অতি শীঘ্ৰে আৰম্ভ কৰিম ফেজ ৱাইজত এই হিমন্ত মামা শৰ্মা আপুনি দিলে দিয়েই নিদিলে নেলাগে আৰু এই ভোটটো নাপাও আৰু চিৰাং ডিষ্ট্ৰিক্টৰ আহিবা আৰু পঠিয়াই দিবা আৰু মানুহ बांद्राय स्पिडआव बे ट्रेक्टरखौ सालायनाया थाङै थाङै बे ट्रेक्टरा मा जाहैगोन रायजोफोर बे ट्रेक्टरा खुन्थेंनो बावला जिबायदि स्पिडआव सालायदों प्रमद बर'आ ओइ ट्रेक्टरটো খুন্দা খাবলৈ আৰু বেছি দিন নাই আৰু পিছত ট্ৰেলাৰত বহা যিমান পেছেঞ্জাৰ বহিছে ট্ৰেলাৰত ইউপিপিএ সমৰ্থক ট্ৰেক্টৰ ইঞ্জিন যেনেকে পাল্টি খাব খুন্দা খাব ইয়াৰ পিছত मुस्रि पेलाय मुस्रायनानै बिनि ट्रेलारा जिबायदि जोख्लोबगोन बे ट्रेलाराव थानाय पेसेन्जारफ्रा सोरनाबा खोमा जिगोन सोरनाबा गन्थं जिगोन सोरनाबा मेगनानो गलगोन नायथावै अबस्था जागोन ও মাই गॉड फाग्ला बुंगुरानलाय अब्ला मानाव गेदेर रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन जे माखासे महिलाफ्रा जोंहा गिबि मन्त्रि आसामनि गिबि मन्त्रि हिमন্ত বিশ্ব शर्मा सारनि हेंथायै मा बाथ्रा बुंखो स' नोंथांमोना थारैनो खोनानानै बुजिखाबाय फारसेथिं प्रमद बर' सारा मुंख्लं नखरफोरनि थाखाय रां अनसुंथाइ होनाया जोब्बाय आरो जोबनो थांगासिनो बिनि बेलायाव नोंथांमोना मा बुजिनो मोनखो बेखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय आरो लोगोसे बिपिएफनि दैदेनगिरिया प्रमद बर' सारनि हेंथायै मा बाथ्रा बुंखो जे ट्रेक्टरा एसेग्राब स्पिडआव खारोब्ला बियो गोलैनो बारा गोबाव सम नांलिया होननानै स' बिपिएफनि दैदेनगिरिया बुंदों बिनि बेलायाव नोंथांमोना मा बुजिनो मोनखो बिथांमोन साथामनि टपिकआव नोंथांमोना मा बुजिनो मोनखो बेखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय आरो फैबाय थानाय बिटिआर बिटिसि इलेक्सनाव थारैनो जोंनि बिटिसिआव सोर गोदान सरकार दागोन थारैनो प्रमद बर'आ फिन खेब सरकार दाबावगोन ना हाग्रामा महिलार सार स' नोंथांमोना बेखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय अब्ला आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै हो रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन